मोनसे जोबोद दुखुनांथावनि खौरां जाबाय लोगोफोर बेनो जादों जाहैबाय मोनसे जाथायनि सायावहाय दाख्लै बावैसो आङो मोननैबो नखराव थांनानैहाय भिडिअ लाहैनाय जादोंमोन नोंथांमोना बे भिडिअखौहाय नुसनखाबायबो जानांगौमोन आङो एसे सालायनानै देखायलाङि लेखा फोरोंसिननायावनो खारखुमालांबाय बिसोरो लेखा एथ' हाजिरा बायदिया मावसे मावनानै लेखा फोरोंनोमोन ना निश्चय नोंथांमोना बे भिडिअखौहाय बयबो नुसनखाबाय जानांगौ मानो होनना बुङोब्ला बे भिडिअखौहाय बेबायदिनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि सारमोनाबो हगारखानाय जाहैबाय ओमफ्राय बिथांमोनानो फार्स्ट टाइम हगारग्रोखादों ओमफ्राय बेजों लोगोसे दा बे गथ'खौ लायफिननो थांनायाव मा जाथाय जाहैखो ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा मानो होनना बुङोब्ला गोरों मानसिफोरखौ लानानै मानो थांफाया एसे ओरैबायदि गिदिर गोरोन्थि आरोना बेबायदिनो मालाबाबो थांफेरा माया बेबायदिनो गुबुन बिदेशि जायगायावहाय बेबायदिनो स्मार्ट मानसि नङाब्ला गोदाव सोराव थांजाया दा ओरैबायदि जाथाय जाहैबाय आरोखि ना बे गथ'खौ लायनो थांनायाव जोमै बसुमतारीनि बिमा बिफा थांनायावहाय दा बिफाया मा जाहैखो ओमफ्राय मा अबस्था जाखो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लाबोगासिनो दङ मानो होनना बुङोब्ला बेखौहाय बड' टुब इउ चेनेलावहाय आगारनाय जाहैबाय मानो होनना बुङोब्ला बे चेनेलखौहाय नोंथांमोना बयबो थांनानै सापर्ट खालामहै साबस्क्राइब खालामनानै ला मानो होनना बुङोब्ला जोंनि जेसेबांनाखि अलखद जानायखौ नै बे सारमोना ओरैबायदि हेफाजाब होगासिनो दङ थांनाय जानुवारि दाननि बे 2024 निनो 16आवहाय माने चिरां जांसिबारिनि जोमै बसुमतारीया माने CWC जों बेंगलरावहाय हमथानानै दोनजानाय बेनि फारसे जों गोबांथार भिडिअ लाबोखाबायमोन दा बे जोमै बसुमतारीखौनो लांफैनो होननानै दिनै माने नखरनिफ्राय बिमा बिफाया बेंगलरावहाय फैदोंमोन गोबां समफोरावहाय माने CWC आ लाबोनो नागिरनाय बेफोरबायदि भिडिअबो नखरनिफ्राय माने इउटुबनि थ्रुयैहाय आपल'ड खालामदोंमोन आरो आंबो गोबांथार बिसोरनि सायाव भिडिअसफोर लाबोदों नोंथांमोनहा मिथिखागौ दा बेवहाय दिनै बिमा बिफाया बेंगलराव फैनानै गावसिनि फिसाजोखौ बख'नानै लांनो होननानै बिथांमोनहा फैदोंमोन नाथाय जोबोर गिदिर जाथाय जानानै फैदों दिनै दा नैबे मादैया बिनि मुङा सम्फारानि बसुमतारी जोमै बसुमतारीनि असे बिमा आरो बिथांनि बिफाया कमल बसुमतारीमोन दा सम्फारानि बसुमतारी आरो कमल बसुमतारी बिसोरो बिमा बिफाया गावसोर बिसि फिसाय माने थांनाय 9 थारिखआव बे दाननिनो थांनाय 9 थारिखआवहाय सनिबारखालि बेंगलरनि ट्रेन गाखोबोदोंमोन बबेनिफ्राय गाखोआ निउ बङाइगावनिफ्राय ना निउ बङाइगावनिफ्राय बिथांमोनहा बेंगलराव फैगासिनो दंमोन दा जोंनिसिम खबर गैयामोन फैजेननायाव दा मैयाहाय 10 थारिखआव आंनावहाय मोनाबिलियाव एसे खबर मोनदों बिनिफ्राय माने एसे प्रब्लेम खोन्थाहरदोंमोन दा बे समाव जोङो माखासे खोथाफोरखौ बुजायहरदोंमोन लास्टआव ओंखारफैनांगौ गुबुन स्टेशनफोराव ट्रेना लाखिबाबो नोंसोर ओंखारनाङा होननानै आङो बुंहरखादोंमोन नाथाय बे कमल बसुमतारी बिथाङा फैबाय थानाय समावनो मा जाखो जेबो बुजिनो मोनाखै माने मारैबा गिनाय बा खारलाबायनो नागिरनाय बेफोरबायदि जाथाय जादों दा बे जाथाय बेफोरबायदि जानानै माने बिसोरो फैबाय थाबाय दहाय फुंनि दिनैहाय 11 थारिख दिनै मार्चनि 11 थारिख नोंथांमोन दिनै सफैनांगौमोन 12थासो समावहाय बिसोरो बेंगलराव एसएमबिटि रेलवे स्टेशनाव नाथाय बिसोरो सफैनायनि सिगांनो तामिलनाडुनि मोनसे रेलवे स्टेशनावहाय ओंखारनाय जादों बे रेलवे स्टेशननि मुङानो जाहैबाय बानियामबादि रेलवे स्टेशनावहाय बे कमल बसुमतारीया माने मारैबा माने बिनि गोसोआव गिखांनाय बा खारलाबायनो नागिरनाय जानानै बियो रेलवे स्टेशनावहाय ओंखारदों बिनिफ्राय बेजों लोगोसे नैबे बिनिनो आंनि बिसि सम्फारानि बसुमतारीबो ओंखारफादोंमोन बेखौ हमथानो नागिरदोंमोन जाहैबाय बिनिफ्राय बियो बे समावहाय माने रागा देखायनानै बे सम्फारानिखौ सोबानानै बियो बबेथिंजायबा खारलांदों दा बेखौ उन बियो फल' खालामदोंमोन नाथाय बियो मोनस्लाबाखै बिनिफ्राय बे बानियामबादि रेलवे स्टेशननिफ्राय ओरै सिङावहाय फैनायाव माने मोनसे बास स्टप खाथिथिं फैदों बिनिफ्राय नखरनिफ्राय आंनावहाय गोबांथार फन फैनायाव आङो नखरजों कन्टेक्ट खालामनायाव मिथिनो मोनबाय बिथांमोनहा माने सानैजों गावस्रालायबाय माखौबा गिनानै बा मारैबा खर'आवहाय माबा मोनसे साननाय जानानै बिसोरो खारलायनाय जानायावहाय नैबे जोंना मादैया गावनि आंगो फिसायखौ हमथानो हायाखिसै बियो बबेबा जायगायाव दा तामिलनाडुआव बे बानियामबादि
रेलवे स्टेशननि एरियायावहाय बियो बबेबाथिंबा खारलांनानै आन्दायनानै दङ बेनिफ्राय बे मादैखौ जोङो माने आंनाव कन्टेक्ट नाम्बार दंमोन आं कन्टेक्ट खालामनानै मोनसे हटेलावहाय माने मोनसे दखानाव आङो बै दखानदारनो फन होनानै बिथांखौ गोबांथार रिकुवेस्ट खालामनानै माने बासाव दैखोहरहोदों दसे थानायखाय मानो सिरि थाबाय थाखो होनबाय आं होनबाबो रायलाया सेल माबाखौल' नाहरो दाना बिदि जाबाय नालाय ओमफ्राय आरो सोंथाबबावबाय आं मानोबा थाखो बिथिंलाय दस्राथिं नायनानै मोखाङाव माबा आंथिं मोखां खालामबा आंखौ सोबाबायसो जेबो जायाखै होननानै ट्रेनावनो सोबादों नोंखौ बयबो हमथादोंमोन बार बारनाय सालायनायाव बेहायबो हमथाजोबदोंमोन हादों हानाया सेल माबाखौनो बस'नो सिफायजोबनो नागिरबाय हाया हमथानोनो बोखानो हालामोन ज' ज' जाजाय हमथाबाय दा उनाव हाबाय आरो बेनि उनाव दहाय फुङाव बेनि उनाव आरो जाबावबाय बेखौ हाखांनानै खुगाजों दै पिम्पला जोबजोब जाबाय आखाइयाबो माबाजोब्बाय बथ्रबजोब्बाय आथिङाव मखर बेखौबो खुदै मुलिफोर होनानै माबाय आरो जों हामबाय बयबो बेनि उनावसो नै खारनाय जानोसै स्टेसनाव ओंखारनाय समाव नोंबो ओंखारफादोंना ओंखारनाया आङो बेयो ओंखारदों बाज्रुमहरबाय नालाय आङो थाब ओंखारख'नो रोङासै आं थिं थांनोसै होननानै आं माबा रोंदों माबाना थाब ओंखारनो मोनासै बावहाय एसे देरि जाबाय दा ओमफ्राय दाना होनबाबो होसोलांथारदों आं ओंखारनानै होसोलांदों हमहैनो मोनदोंमोन ओमफ्राय बावबो होसोबावनानै आखाइखौ दाख'नानै होबाय बेयो खारबाय ओमफ्राय नों खारनायाव आंना गोसोथोनाया लिंहरबाय होननानै बेनाव माने खर'आ एसे बोरैबा जादों दा नों बे खारलांनाय समाव नों थांफादोंमोन नामा मादैया उन थांदोंमोन ससेखौ नुफुरासै बबेसिम थांखो माने ओमफ्राय बेहायनो डकुमेन्टस एरिया लांफाजोबजाबाय गासैबो डकुमेन्टसफोरा फिसाजोनि नोंसिनि ट्रेनाव थांफाजोब्बाय ना गासिबो ओमफ्राय बेनिफ्राय नोङो जेनेबा खारलांबाय नों ओरैहाय नागिरफैदोंमोन नामा नागिरफैजोबदों ओमफ्राय गासिबो ओमफ्राय नुबा सासे मानसिया हरैसो साहाजों दावखोलांबाय होनबाय साहाजों बुंदों आरैथिं नायबाय आंबो आन्दाव मोनदां मोनो दा लोगोफोर नोंथांमोना बयबो बुजिखाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आङो खावलायहरो प्लिज जेसेबांनाखि बिडिसिआव थाहैनाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन नैबे मानसिखौ जेरावखिया नुवा मानो अननानैहाय कल खालामनानै खोन्थाहर मानो होनोब्ला बेयावहाय कन्टेक्ट नाम्बार होनानै होखादों ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा मोननैबो न'खरावहाय ओरैबायदि गोरिबखा आङो मोननैबो न'खरावहाय थांनानै निजिस्स' आंनि मेगनजोंनो नुहैबाय दा बेनिखायनो जेरावखिया नुवा मानो नैबे मानसिखौहाय नुयोब्ला नुसनोब्ला कल खालामनानैहाय निस्सय खोन्थाहरनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे दुखुनांथावनि बाथ्राया बेसो गोरों मानसिखौ लाफाया माथिनो मानो बिडिसिआवहाय थाङो मानो होनना बुङोब्ला गावसोरबो ओरैबायदि रोंगौथि गैखा सिबायफोर ओरैबायदि गोरिबखा गोरों मानसिफोरखौहाय लानानै थांनांगौ ओमफ्राय ओजोंहाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि माखासे दैदेनगिरिफ्राबो मिथिया जाहैदों बिसोरखौ थांगोनाखौहाय दा बिथांमोना निजिस्स' गावसोरनो बुंखादों दा दुखुनांथावनि बाथ्रा बेसो बिडिसिआव ओंखारोब्ला स्मार्ट मानसिखौ लाया माथिनो मानो थाङो दा बयबो कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर जाहाथे फैबाय थानाय समफ्रावहाय गुबुनफ्रा बेफोरबायदि जाया आङो भिडिअ लाबोबावनाय जाबाय ओमफ्राय कमेन्ट खालामनो हागोन एसेनोसै बाय बाय